चिरां जिल्लायाव सानफा एफा बांबोदों सिखाव खावनायनि जाथाया। चिराङाव फिन सिखावनि उदखार। बरपथारनि गंसे जि गलानिफ्राय गोबां लाख रांनि जि जोम खावदों। चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय बरपथार बाजारनि रिमिना बसुमतारीनि गंसे जि गलानिफ्राय माखासे लाख रां बेसेननि जि जोमफोरखौ सिखावा खावना लांदों। गला बिगोमा रिमिना बसुमतारी आरो बाजारनि नेहाथारिया फोरमायनाय बायदिब्ला, बे गला एबा बाजाराव गुबुन गुबुन गलायाव गोबां सिखाव खावनाय जाथायफोरा सोमजिलांबाय, नाथाय दासिमबो सिखावखौ हमनो हायाखै होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। लोगोसे सिखावखौ थाबैनो हमनानै आयेन बायदियै गोख्रों साजा होनो थाखाय पुलिस बिफानखौ खावलायदों। आंनि दखानावथ' सिखाव हाबदों। आं एसे लेट फैनाय जादों आरो दिनैहाय 10था बायदि जाबायमोन टाइमा। मोजां फांनानै गालांफिनदों आरो बिसोरो दखानखौ। आंनि बारान्दायावनो बिराद गोबां मानसि जिरायदों, होमब्लाबो बिसोरो थाल गैया। मा दखानमोन बेयो? आंनि दख'ना दखान, दख'ना गांसेबो गैया, लांजोबदों। ब्लाउस, साद्रि दाम गोसा गोसानि दङमोन, गालांखाखै, लांजोबखादों। बेसेबांसोनि दंमोन? गासैजों अनुमान 2 लाखनि खाथियाव दङमोन। बे गासिखौबो लांजोबदों? लांजोबदों, गालांखाखै। ब्लाउसआथ' दिप दिप मैयासो लाबोदेरदोंमोन आङो। सुइटार दामि दामि दङमोन, दा गैलिया आरो लानानै थांजोब्बाय। ओरैनो फिसा फिसौल' दङ। घटनाया मा टाइमाव जादों होननानै सन्देह खालामदों आन्दाज खालामदों? टाइमाथ' मोनायावनो जागोन, आं टाइमखौथ' बुंनोबो हाले। ओमफ्राय बोरै मिथिया नोङो बे बिदि नोंनि दखानाव सिखाव हाबदों होननानै? आङो बैयाव फैनानै जिरायबाय थाफैदोंमोन, ओमफ्राय सासे बिखुनजो जानाया नोंनि दखानाव थो ब्लाउस लायनो होनना लिंबोबाय आरो आंखौ। ओमफ्राय आं फैबाय, खें फैबाय, दानिया थाला मा मा खेबस'जोबनायनि नुफैबाय। ओमफ्राय खाथियावनो जोंहाबो बिफा दङमोन, लिंहरबाय आङो बिदिनो। ओमफ्राय बाजाराव मानसि दंमोन, बिसोरबो फैबाय, नुफैबाय, खेंनानैहाय गैया, लांदां गोजा। सोरखौबाफोर सन्देहफोर खालामदों नामा नोंथांमोना? आंथ' सन्देहबो खालामनो, सोरखौ सन्देह खालामनाय मिन्थिया जाहैबाय, नुवाखैबो। पुलिस प्रसासननो एफआइआरफोर होबाय दा? पुलिसाथ' दहाय फैदों, औ, पुलिसनो माबाबाय। एफआइआर होनाय जाबाय? एफआइआर होनो, औ, एफआइआर होगोन। मा होनदों पुलिसफ्रा? पुलिसफ्रा होनदों हाफपेन्ट गांसे थालांदों, बे हाफपेन्टआथ' गावसिनि गाननाय फुरानासो, माबा गोदानखौ गाननानै थांदों जोंदां बिसोरो, ओंखायनो फुराना थालांदों बेखौ दा, औ, सिखावनि दा पुलिसा बेखौ लानानै थांबाय। बिदिनो जोंनि बे दखानाव सिखाव हाबबाय थाखायो नालाय, बोसोराव बिदिनो खनसे खनसे दखानाव हाबबाय थायो। बिदिनो कम्पिउटार लाङो, मालाबा बिदिनो दख'ना एरिफोरखौनो खावो। ओंखायनो जेन बेबायदि दाजाथों जोंनि दखानाव, जोंनि एरियायावहाय जों मोजांखौ लुबैयो, सेफटिखौ जों लुबैयो। ओंखायनो जों सिखावफोरखौ जेन थाब हमनानै जेन एसे एनै साजाफोरखौ होयो, जों बिदि लुबैदों आरो। जेरै जानानै बे जाथायनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? बेखौथ' जोङो बाजार कमिटिनि हिसाबैहाय जों बेखौनो लुबैयो, जों न्यायखौ लुबैयो, जाहाथे जोंनि दखान थांबाय थानाया जेब्लायबो जोंनि दखान जेब्लानाखि जोङो जायो, जों जेब्लाबो जोङो मोजांखौ जों लुबैयो आरो कमिटिनि जानानै, जाहाथे बिदिखौ दाजाथों होननानै जों सानो। अब्लाबो माथो खालामबावनाय, बेखौहाय जाबाय जखन जोंबोथ' जानायखौथ' जोंबोथ' जाथों होननानैबो जों बुंनो हाया। दा बेनिखायनो जोङो कमिटिनिफ्राय जों बेखौनो जों लुबैयो, जाहाथे प्रसासननिफ्राय जेनोखि दहाय फैनानै थांबाय, नायफैनानै थांबाय, दा बेखौहाय मोजाङै गोख्रों बेब'स्था लानांगौ आरो जाहाथे नियाय बिसारखौ मोनो। आरो जेनोखि माखासे बेसादफोर लानानै थांदों, बे बेसाद लानानै थांनाय बुस्थुखौ जाहाथे बे बिगोमाया बिसोरो रिकभारि खालामनानै जाहाथे होनो हायो, बेखौनो जों खावलायदों आरो। बेफोरबायदि जाथाया नोंथांमोननि नैबे बाजाराव आगोलावबो जाबाय नामा? जोंनि बेवहाय बाजारावहाय आवगायबो सिगांनि बोसोरावबो, सिगांनि नङा सिगांहायबो आवगायावबो जाना थांबाय। बै मोनसे दखानावहाय कम्पिउटार सेट लानानै थांदों, ओमफ्राय बिनिफ्राय ओरैनो खुस्रा खुस्रि हाबलुबाय थादों आरो। दासिमबोथ' हाबग्राफोरनि जेबो प्रुफ गैया आरो। बबे थानानि आन्दाराव गोग्लैयो? बेयो आमगुरि थानाया आमगुरि, ओमफ्राय बेनि आउटपस्टआ जाहैबाय जयपुर जाहैबाय, जयपुर गोग्लैयो। डिस्टेन्सआव मावदों? बेनिफ्राय आमगुरिया मथा मथि 7-8 किल'मिटार जाहैगोन आरो। बिथांमोन पुलिस प्रसासननिफ्राय खुनु माने पेट्रलिं पेट्रलिं गैया। दा बेखौनो जों जोंनि कमिटिनिफ्राय बेखौनो जों लुबैयो, फैबाय थानाय समावहाय जाहाथे जोंनि बे। ओनसोलावबो हरनि समावहाय जाहाथे पेट्रलिङा सोलिबाय थायो, जाहाथे जों बेनि गाज्रि नोजोरनिफ्राय जाहाथे जों बे दखाना जाहाथे रैखाथिखौ मोनो, दा बेखौहाय जों खावलायबाय आरोखि। माबाफोर सन्देह जेनेबा सिखाव हाबग्राफोरनि सायाव माबायदि मानसिफ्रा खालामथावथाव? दा बेखौथ' जों मा बुंबावनाय, जोंथ' नुवाखैबो मानसिखौहाय। ओमफ्राय जों ओरैनोथ' जों हमनो हायो जाहैबाय, दानि जुगावहाय सोरबा माखासे बिदिनो जाग्रा लोंग्रा, सोरबा फेग्रा मुवा सोबग्राफोर आरो सोरबाफोर बिदिनो मा होनो गैजायै माखासे मानसिफ्राबो आरो सोरनिबा धोनिनि फिसाफ्राबो बिदि खावनाय जायो आरो माखासे समखौ लानानै गावसिनि गोनांथिखौ। जेलाखि बिसोरनो पकेट मानिफ्रा जोबनानै थाङो, अब्ला बिसोरो गोबां बिदिनो गावसोर जमा जानानै बिदि सानलायनानै बिसोर मावनोबो हागौ आरोखि। दा बेखिनि सिखावफ्रा। जिथु सिखावखौ हमनो मोनोब्ला बेखौ माबायदि बिसार खालामजानो बा माबायदि आयेननि साजा होजानो लुबैदों? दा बेखौथ' जोङो दिनै कमिटिनिफ्राय जों बेखौनो लुबैदों जाहैबाय जे प्रसासना दहाय जेनाखि फैनानै थांबाय, बे फैनानै थांनाय हिसाबै बिसोरो थारैनो बिसोरो मोजांखौनो बिजिरनानै होगोन आरो उननि समाव जाहाथे बेफोरबायदि समयसा जाहाथे दाजाथों आरो बिसोरनि जेनाखि न्याय बिसार बेखौ जोङो नांगौ। ओमफ्राय बिसोरो उसित जेनाखि पानिसमेन्ट, जायखौ पानिसमेन्टखौ मोननांगौ, बेखौहाय जाहाथे बिसोर मोनथों आरोखि।